back, go back, go back. Guru Kumar de go back, go back, go back. Guru Bani Bimungulane election lainनिफ्राय गोजानाव था, गोजानाव था, गोजानाव था. Guru Bani Bimungulane election lainनिफ्राय गोजानाव था, गोजानाव था, गोजानाव था. Guru Kumar de go back, go back, go back. Guru Kumar de बिथाङा जे बर'फानि मुं लानानै पलिटिकेल खालामनो ओंखारबोदों जों बर' लाइमोनफोरा जों बेखौ सहायनो हाया. दे होननाय टाइटेला मालाबा जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआव बर'फानि जे नीति आरो आदर्श बर'फानि माखासे सिमां बे सिमांफोरखौ जोंहा सुफुंनो होननानै जों बड'लेण्ड आन्दोलन खालामदोंमोन. बे आन्दोलनाव माब्लाबाबो ओंखारबोफेराखै एबा बड'लेण्ड मुभमेन्टआवहाय दिनै बिथांमोना ओंखारफायाखै जायनि थाखाय बिथांमोना दिनै बिथांनि मुंखौ लानानैहाय दिनै इलेक्सन गेलेनो एबा राजखान्थि खालामनो दिनै बिथांमोना जेबो मोन्थाय गैया. इयुनाव जोंनिनो बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिमुंखौ लानानै जुदि सोरबाफोर बेक्तिया राजखान्थि गेलेनो जुदि षड़यन्त्र खालामदोंब्ला बिथांमोना बेनिफ्राय गोजानाव था. मानो होननानै बुङोब्ला जोंनि बिफाया राजखान्थि खालामजाग्रा मोनसे बिमुं नङा, बियो जोंनि बिफाखा. गुरु कुमार दे बिथाङा जे बर'फानि मुं लानानै पलिटिकेल खालामनो ओंखारबोदों जों बर' लाइमोनफोरा जों बेखौ सहायनो हाया. बिथाङा सोर? उरुप कुमार दे. उरुप होननाय लोगो लोगो बेखौ रावबो मानसिया मिथिनाय नङा, नाथाय दे होननाय लोगो लोगो जों गासैबो मानसियानो मिथिजोबगौ. दे होननाय लोगो लोगो दे होननाय टाइटेला मालाबा जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआव बर'फानि जे नीति आरो आदर्श बर'फानि माखासे सिमां बे सिमांफोरखौ जोंहा सुफुंनो होननानै जोङो बड'लेण्ड आन्दोलन खालामदोंमोन. बे आन्दोलनाव माब्लाबाबो ओंखारबोफेराखै दे होननाय टाइटेला. बेनिखायनो उरुप कुमार दे बिथाङा बड'फानि नीति आदर्शजों सोलिग्रा मानसि नङा. बेनिखायनो उरुप कुमार दे बिथाङा बड'फानि मुं लानानै माब्लाबाबो इलेक्सन केम्पेइन खालामनो मोना. आरो जों दिनै खावलायगोन माब्लाबाबो बड'फानि मुं लानानै जिखि दोलोआनो फैया जेखि पार्टियानो फैया बेयावहाय बड'फानि मुं लानानै जों बर' रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारनो मोना आरो बड'फानि मुंखौ लानानै इलेक्सन गेलेनो मोना. जों दिनै बे रामफलबिल हालामनि गासैबो इयुथआ जों बेखौ खावलायो. मानि थाखाय बिटिआरनि उरुप कुमार देनि मुसुखाखौ सावदों? जोंनि दिनैनि बे बिटिआरनि बिथां उरुप कुमार दे बिथांनि जे मुसुखा सावनाय हाबाफारि जोङो बेखौ लानायनि गुबै जाहोनानो जाबाय मैया बावैसो जोंनिनो सेरफांगुरि नेपालपारा बाजारावहाय फैनानै बिथाङा मोनसे मन्दिर बेखेवनाय हाबाफारियाव फैनानै बिथाङा मोनसे जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव एबा बिनि बिमुंखौ लानानैहाय बिथाङा मोनसे राजखान्थियारि खोथा बुंदों. दा बे खोथा बुंनायाव जोंहा रामफलबिल हालामनि लाइमोनफोरा जोबोद दुखु मोनदों, जायनि थाखाय जोङो दिनै बे मुसुखा सावनाय हाबाफारिखौ लादों. जोंहा बेयाव बिथाङा राजखान्थि गेलेनायाव दिनै जोंहा जेबो बादा गैया, नाथाय जोंनि हारिनि बिफा जाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुंखौ लानानै जे बिथाङा इलेक्सन गेलेनो नागिरदों एबा राजखान्थि खालामनो नागिरदों, दिनै जोंहा बेवहाय जोबनो गैयै दुखु आरो जोंहा बेवहाय खुद्रिसारनाय दङ. दिनै इयुनाव बिथांमोन बायदिया दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बिथांजों जोंनि हारिनि एबा बड'लेण्ड मुभमेन्टआवहाय दिनै बिथांमोना ओंखारफायाखै, जायनि थाखाय बिथांमोना दिनै बिथांनि मुंखौ लानानैहाय दिनै इलेक्सन गेलेनो एबा राजखान्थि खालामनो दिनै बिथांमोना जेबो मोन्थाय गैया. जाय हारिनि बिफा बियो जोंनि मोनसे गोथार एबा जोंनि हारिनिनो बियो मोनसे बिफाखा. दिनै बेखौ इलेक्सन खालामनो एबा बिदिनो राजखान्थि खालामनो दिनै बिथाङा मोन्थाय गैया. आरो इयुनाव जोंनिनो बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिमुंखौ लानानै जुदि सोरबाफोर बेक्तिया राजखान्थि गेलेनो जुदि षड़यन्त्र खालामदोंब्ला बिथांमोना बेनिफ्राय गोजानाव था. मानो होननानै बुङोब्ला जोंनि बिफाया राजखान्थि खालामजाग्रा मोनसे बिमुं नङा, बियो जोंनि बिफाखा आरो बे जोंनि अरायसम जोंनि बिफायैनो थागोन. मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों। आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 years कर्स, स्टेनोग्राफी 1 year कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 year course, sewing technology 1 year course. Beauty and wellness आरो sewing technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 8638683243 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।